जोंहा दिनै नैबेयाव नुनो मोनदों मोनसे गोदान JCB नै लोगोफोर नैबे जाहैबाय जोंनि गलमा मण्डलिनिनो मोनसे न'खर बा सासे बेक्ति कन्ट्रेक्टरा गोदान JCB लानानै फैबाय बिथाङा दिनै बेखौनो जोंनि नैबे गलमा मण्डलि जि गोथार खुलुमसालि न'आव बेखौ इसोरनि मुङाव गथायनो थाखाय लानानै फैनाय जादों आरोना बिथाङा इसोरखौ धन्यबाद होदों मानो होनना बुङोब्ला इसोरनि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजों बेफोरबायदि मेसिन मोनसे गिदिर मेसिन लानो हादों आरो बिथाङा सासे मोजां कन्ट्रेक्टर आरो बिथाङा थारैनो इसोरखौ फोथायो बेनि थाखायनो दिनै इसोरखौ फोथायग्रा सासे बेक्तिखाय दिनै इसोरनियाव गथायनो थाखाय दिनै बेखौ लानानै फैदों आरो बेजोंनो लोगोसे दा बेखौ आर'जनि गेजेरजों बेखेवगोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो सोर बेक्तिया लाबोदों आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जोंहा दासिमबो प्रग्रामा जोबाखै बेयाव प्रग्राम जाबाय थादों जोंहा दिनै CFनि जोबथा हाबाफारिमोन बे हाबाफारिया दाबो जोबाखै बे हाबाफारि जोबखांनायनि उनावनो जोंहा नैबे गोदान JCB जि बेनि बेखेवनाय हाबाफारि जागोन आरोना जोंहा जाय बेक्तिया दिनै गंसे गोदान JCB लाबोदों आरो आङो बेखौ नोंथांमोननो भिडिअ दिन्थिबोखाबाय बे JCBखौ इसोरनियाव गथायनायजों लोगोसे गलमा मण्डलिनि इसोर फोथायारि बा बेक्तिफोरखौ जाहोनो थाखाय नैबिदि जगार खालामनाय जादों आरोना नैबेयाव जाहैबाय मा लाबोदोंथाय बेखौ दिन्थिनोसै गुदुं गुदुं पेटिसजों लोगोसे साहा नैबिदि मोनजागोन आरो दा जेब्ला साहा गैया माथो थान्दासो माबेलाय थिगानो सायावनो गोग्लैयो बेबो नङा बरिया गुदुं गुदुं पेटिस मोनजालायसिगोन आरो नै बिथिं दङ बै गुदुंखा थांफैबानो हाया बेयाव थांखो देवबार दिनाव गिर्जायाव फैयोब्ला फैसा साननायाव नुथारगोन दे नैबेयो थारमाने जोंनि गलमा मण्डलिनि माने फिउचारनि थारमाने मा होनना बुंगोन बेखौ धन भरालि जागोन बेयो थारमाने दायो भरालि नंथ'रा भरालि दा मावनो हानाय गोबां दङ खिन्थु फिउचाराव बिथाङा भरालि जानांगोन आरो बेखायनो थारमाने बिथाङा फैसा साननो हले नुखाथारगोन आरो बेखौ सान्देआव बिराद मोजां थारमाने मानसिया इक'नमिक्स लाइननिमोन नालाय मानसिया बिथाङा थिगानो ना बुंदों बेयो जाबाय जोंहा दहाय आं बुंदोंमोन ना मा होनना बुङो जोंहा जोंनि गलमा मण्डलिनि मोनसे न'खरा माने JCB गोदान लाबोदों आरो ना बे JCB गोदान लाबोनायनिनो जे इसोरखौ धन्यबाद होनायजों लोगोसे जोंनि बे गलमा मण्डलिनि सोद्रोमाफोरनो थाखाय बिदि जाग्रा जगार खालामनानै होबाय बिथांमोना इसोरखौ बिथांमोना थारैनो मानियो इसोरनि बायख'खौ आरो बिथांमोना इसोरखौ अनग्रा बेनिखायनो दिनै गावनि जि आरजिनो हानाय सम्पति JCB बेखौ इसोरनियाव गथायनायजों लोगोसे दिनै जोंनि गलमा मण्डलि सोद्रोमाफोरनो बेबायदि जानाय जगार खालामनानै होबाय आरोना पेटिस बेनिफ्राय आरो जोंहा कल्ड ड्रिंक्स नै बिथिं नुदों कल्ड ड्रिंक्स बेनिफ्राय आरो नैबे जाबाय पेटिस जोंहा गिर्जाया जोब्बाय दिनै मानो होनबा दिनै जोंहा CFनि जोबथा हाबाफारिबो दङमोन बेजोंनो लोगोसे बेनिफ्राय आरो जोंहा गोदान JCBनि जानाय मोनजाबाय आरो नै